एक्स एन डि बिफोरनि जेंनानि आरो जोबथेसालियाव थानाय हांमा सुरै सुरै बिथांमोननि जानानै माखासे इन्डियानि आयेन बायदि आसामनि आयेन बायदि बिटिआरनि आयेन बायदि साफ्रोमबो बिटिआरनि सागानगिरिफोरखौ लोगो हमनो थाखाय गोदानै दाजानाय IPWOनि बिथांमोना एक्स एन डि बिनि जानानै इन्डियानि थागिबि हिसाबै बिथांमोना माथो होगोन होननानै खलमनि दावहाखौ बिथांमोना आयेन बायदि इन्डियानि आयेन बायदि बिथांमोना एक्स एन डि बिनि जेंनाखौ माथो होलांगोन होननानै बिथांमोना आवगायबोदों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो। आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासैबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। दिनैनि बे समाव जों सानफ्रोमबो हांमा सुरै सुरै जोबथेसालिनिफ्राय बिथांमोना सोरबा गेदेर गोलावफोरजों सोरनिबा फन नाम्बार लायै लायै बोरै गगोन बोरै उदां जागोन बिथांमोना माखासे गेदेर गोलावफोरनि सायाव आसा खालामदों। बिथांमोना एकर्डनि उनावबो दिनैसिमबो केसनि जेंनाफ्रा सुस्रांजायाखै। सोरांबानो गावनि न'खरनि गथ' गथाय गावनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय जोबथेसालि सिङाव थानानै हांमा सुरै सुरै सोर दैदेनगिरिया जोंखौ उदां खालामगोन बिनि सायाव सोरनिबा खाथियाव फन हरै हरै बिथांमोना राहा नागिरदों। बेबायदि समाव जोंनि बर' माहारिनि गेजेराव बयबो इन्डियानि थागिबि हिसाबै जोंनि बर' हारिया इन्डियानि थागिबि हिसाबै बयहाबो सोरनिबा जेंनानि सायाव माथो होनो थाखाय सोरनिबा खैफोद आफोदाव गसंनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं। बिनि थाखायनो बर' माहारिनि गेजेराव गोदानै जायफोर बर' हारिनि मेलेमजिबिफ्रा गोदानै बे आफादखौ दाफुंनानै खलमनि दावहा इन्डियानि आयेन इन्डियानि माखासे थागिबि हिसाबै गसंनो हानाय इन्डियानि माखासे आयेन बायदियै एक्स एन डि बिफोरनि जानानै एक्स एन डि बिफोरनि जेंनाखौ IPWOनि बिथांमोना एक्स एन डि बिनि केसनि जेंनानि थाखाय इन्डियानि माखासे गेदेर गोलावफोरखौ लोगो हमनो थाखाय आरो गेदेर गोलावफोरनि खाथियाव लाइजाम दैथायहरदों। बिनि थाखाय साफ्रोमबो बिटिआरनि माखासे सागानगिरिफोरनि खाथियावबो बिथांमोना लाइजाम हरगोन गांसे गांसे होननानै बिथांमोननि खुगानिफ्राय जों माखासे खोनानो मोनो। साफ्रोमबो इन्डियानि दैदेनगिरि आसामनि दैदेनगिरि बिटिआरनि दैदेनगिरि साफ्रोमबो धर्म आफादनि दैदेनगिरि साफ्रोमबो माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरनि खाथियाव IPWOनि दैदेनगिरिफ्रा आरो साफ्रोमबो बिथांमोना एक्स एन डि बिफोरनि हांमा सुरै सुरै जोबथेसालियाव थानो गोनां जानायनि थाखाय दिनैसिमबो एक्स एन डि बिनि जेंनाया बोस्रांजायैनि थाखाय बिथांमोना गसंगोन होननानै बिथांमोना माखासे ससियेल मिडिया बिथांमोना माखासे इन्डियानि दैदेनगिरिफोरनि खाथियाव लाइजाम दैथायहरदों आरो माखासे आसामनि दैदेनगिरिफोरनि खाथियावबो लाइजामखौ साननैसोनि बिथोराव दैथायहरगोन होननानै मानि थाखाय दिनैसिमबो उदां जायाखै बिथांमोननि थाखाय बिटिआरनि सागानगिरिफोरनि खाथियाव थांनानै सावरायगोन होननानै बिथांमोना माखासे फोरमायहरो। बिनि थाखायनो आं खावलायो साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव साफ्रोमबो एक्स एन डि बिफोरनि बिथांमोननि जेंनानि जायफोर बिथांमोननि माखासे दुखु दाहाखौ खोनासंनानै थानो हायै बिथांमोनखौ थान्दै फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों माखासे IPWOनि माखासे दैदेनगिरिफोरनि एक्स एन डि बिफोरनि जानानै जिबायदि माखासे इन्डियानि आयेन बायदि आसामनि आयेन बायदि बिटिआरनि आयेन बायदि इन्डियानि थागिबिफोरनि आयेन बायदि गसंनानै बिथांमोना खलमनि दावहा आरो इन्डियानि थागिबि हिसाबै बिथांमोननि जानानै माथो होगोन होननानै आरो साफ्रोमबो गेदेर गोलावफोरनि खाथियाव रिकुवेस्ट खालायगोन बा बिथांमोननि जानानै माखासे आर'ज गाबगोन होननानै बिथांमोना माखासे मेसेजखौ हरो आरो बिथांमोननि माखासे खामानि मावबाय थानाय थान्दै फिल्म प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों माखासे बे सारमोननि खामानि मावबाय थानायखौ नुलांबाय थागोन। बयबो जोंनि बर' माहारिनि साफ्रोमबो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा जोंनि बर' समाजनि गेजेराव बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायोब्ला एक्स एन डि बिफोरनि जेंनानि थाखाय माबायदि खामानि मावदों बेखौ आपडेट माखासे खबरखौ मोनलांगोन।
बिनि थाखायनो बयखौबो आसा खालामो बिथांमोननि चेनेलाव थांनानै एसे भिडिअखौ नायलांदो। जोंखौथ' माबायावनो नै बोसोरब्रैयानो जानोसै नै जोंखौ पास अर्डार होनाया, ओमफ्राय दिनैसिमबो जोङो जेबो रिजाल्टबो मोनाखिसै। जेरै जों ओरैनो थानांबाय। बेखौनो नेबाय आरो जों जुदि खामानिखौ मावाबाथ' उपाय गैया। जोंखौ जेब्ला गभर्नमेन्टआ फासि होनो लांगोन अब्लानो ओंखारनांगोन, जोंलाय उपाय गैया। ओंखारनांगोन। आदसा बे बिराद दुखुनांथाव, बिराद दुखु गोनां बे खोथा। नोंथाङा मोनसे खोथा सोंबावनो नागिरदों। नोंहा मोनबेसे दङ दा केसा? आंना बे मोनसेयाथ' बे कमप्लिट जाबाय, ओमफ्राय दा मोनसे नै ट्रायल सोलिबाय थानाय बे मोननै। ट्रायल सोलिबाय थानाय तेजपुराव मोनसे दंबावोमोन। तेजपुरनिया दाख्लै आंखौ हरसे लांनानै सानाव लांनानै ओमफ्राय मोनायाव दोनफैफिनदों, ओमफ्राय दिनखालि 7 बोसोर जेल होदों। 7 बोसोर जेल बे मोनसेया? औ, तेजपुराव लांनानै आदसा थानायाव लांदोंमोन, केस दंबावोमोन नालाय आंहा बेयाव। 7 बोसोर जेल राय होदों बेयावबो? औ, जेल राय होखांबाय बेयावबो 7 बोसोर नांगौ। ओरै फासि जानो गोनाङाबो थाखाबाय, आरो राय मोनसेयाव 7 बोसोर जेल, दा मोनसे सोलिबाय थाबावदों केस। ओमफ्राय दा नैबे लास्ट मोनसे दंबावो आरो दा ट्रायल सोलिबाय थानाया। दुखुनांथाव, बिराद दुखुनांथाव, बिराद दुखुनांथाव। आदसा बै जेब्ला नोंसोरखौ माबायाव कर्टआव लाङो बा माबायाव हाजिर खालामनानै लाङो, टर्चारफोर होयो नामा, बा माबा मोनसे पानिसमेन्ट माबाफोर होनानै सेबो नामा? बिदिथ' जेबो सेबा कर्टआव, जायखिया एडमिसा फैनानै जोंखौ माबा बिदिनो आसि थुखैयो, गावनायाव बेबो दंमोन। ओरै खामानिखौ अबेबा खामानियाव जुरित दं होननानै बेफोरबायदि आसि थुखैयो आरो डाइरेक्ट खोन्थाना होयो नालाय एनआइआ। बिदि खिथाबाय नालाय नोंलाय होननानै फट'खौ खिथानानै बिदि थुखैयो, आरो बेयावनो प्रुफ जायो आरो। आदसा एकदम उइथ फट' खोन्थानो हाथारदों आरो नोंनि बे माबाफोरखौ, प्रमानफोरखौ ना? बे जेनेबा उइटनेसफोरनो खोन्थाना होयो, जेनेबा बिसोर लोब्बा दंमोन, बेफोरबायदि खिथाथारना होयो। ओमफ्राय जि जायगायाव जाथायावथ' जों लोब्बायानो गैयामोन आङो, ओमफ्राय दं होननानै बुंहोथारबाय आरो आंखौ। दाबसिननानै बाध्य खालामनानै माबाखौ नङा, जोंखौथ' बुङो बै उइटनेसखौ एसे हाखि बिसोरखौ नंगौ होननानै बुंहोयो आरो। उइटनेसखौ नंगौ होननानै बुंहोनानै खालामबाय जोंखौथ' उल्था बुंनो चान्स होआना। बेबायदि खालामना होदों आरो बिसोर आंखौ। बेबायदि खालामना होदों। ओरैनो नोंनि केसा मेनलि बबे जाथायाव माबा खालामनायाव नों माबा खालामजानाय बे माबाया? बेयो दा फासि अर्डार होनाया? फासि अर्डार होनाया बेयो बै माबायाव बिश्वनाथ सारियालियाव दिकेजुलियाव बै माबाफोरखौ आदिबासिफोरखौ गावाखैमोन होनब्ला, बे समाव गावनायनिनो माबा खालामफादों आं, जे बिष्णु गेरेमाजों आंजोंखौ। बिष्णुजों नोंजोंखौ आरो? जोंखौ बेहाय लोब्बा दं होननानै डाइरेक्ट प्रुभ खालामदों आरो। खिन्थु जे दिनखालि जाथाय जादों, आङो बे समाव दिकेजुलियावनो गैया, नैबे बिश्वनाथ सारियालियावसो दंमोन। मोनसे हाजोआवसो दंमोन आङो, अरुणाचल हाजोआव। बिष्णुबो नोंबो गैखाया बे समाव? बे जेनेबा दंमोन बेयावनो, दिकेजुलियावनो, खिन्थु आं नैबे बिश्वनाथ सारियालियावसो दंमोन, अरुणाचल हाजोआव। बेखौनो आंखौ हजोंहाय गावदों होननानै एनआइआ उइटनेसफोरखौ बुंहोनानै बेबायदि रायहोबाय आरो आंखौ। रायहोदों, जाबसिन होदों। जाबसिन। आदसा, बिनिफ्राय नैबे खोथाखौ आं मोनथिबावनो लुगैदों, बै सुक्तिनि उनाव सुक्तिबो होनानै फैबाय, जेनेबा आफादनि मानसिफ्रा लिडारफ्रा सुक्तियाव जेनेबा सिगनेसार होनानै फैबाय। बिनि उनावथ' जोंहा रन्जन दैमारि सारआ जेलाव हाबफैफिनबाय। जेलाव हाबफैफिननायनि उनावथ' नोंसोर रन्जन दैमारि सार नोंसोर ज' लोगो मोनलायजोबाखै होनबा? लोगो मोनदों। बेयाव सारजों नोंसोरजों मा रायलायखो, जेनेबा ओरैनो नैबे नोंसोर गयै बा सुक्तिनि खोथा मा रायलायखो जेनेबा? बेबो बै समाव जोंखौ क्लियार होनो हायाखै। जों सावरायलायबाय थादों ज'नो, ओमफ्राय गावबो जे जेलाव हाबफैफिनदों, सानस'नो हायि जानांदों आरो मानसिया बियो। सानस'नो हायि जादों आरो गाव मानो जेलाव फैफिनदों सुक्तिकारि हिसाबै। आंनो सहि होनानै फैबाय, आंखौ बोरै जेलाव हरफिनखो बेखौ गावनो सानस'नो हायाखिसै। ओमफ्राय जोंनि सायावबो बियो बेखौनो बुंदों जे बेबायदिबाथ' गलांनांगौआ एसे थान जागोन, दा बेबायदि परिस्थितियाव फैदों, बेफोरबायदि जाहैबाय आरो। बे खोथाखौ सेयार खालामजाबलायलायदों आरो? जों सेयार खालामलायबाय थाखायो, लोगो हमलायबाय थाखायोमोन जोङो। बेयावथ' ज' थाजाबलायनो नाजाबलायनो मोनखायो नालाय।